आंखौ गाज्रि बुंनायनि सिगां आंनि गुबै सिनायथिखौ मिथिना लाग्रो। गुबुननि खोथा लानानै गुबुननि नंखाय राव खोनानानै नों गुबुनखौ जेबो दाबुं। उन्दै समाव गासै खोथाखौनो बावलांजोबोमोन आं। अब्ला बुङोमोन बयबो बै समाव गोसोआव लाखिनो सोलों। नाथाय दा गिदिर जाबाय आरो गासै खोथाखौनो गोसोआव लाखियो। नाथाय दाबो बुङो बयबो नों बावलांनो सोलोंदो। रावबो ओरैनो सिरि थाया, सिरि थानो गोनां जायो। नाथाय बुङो बयबो बियो सासे जाम्बासो। मानसिया न' सोलायो, लोगो सोलायो आरो बियो गासैखौबो सोलायो। लोगोसे बियो सोमोन्दोखौबो सोलायो। अब्लाबो बियो मानो गोजोन जाया? मानोना बियो गावखौनो सोलाया।